मा नांगौ होनदों मोजां होन मा नांगौ कुथुमा कुथुम ओमफ्राय नों बोरै मोसागोन देलाय मोसालाय आं खनसे नायनानैसो दामनानै होगोन आं दे मारै मोसागोन कुटुमा कुटु सुपारि दाना कुटुमा कुटु बेखौनो बिगासिनो दङ होमबा साना नायदो मबाइल सेलायग्रा ओंखारबाय बिमाजों ना बिमाया भिडिअसो खालामनो ना मा खालामबावनो दे होनदो कुटुमा कुटुम नांगौ होननानै बिगासिनो दङ एडभार्टाइजखौ बावलायबाय नै बेखौ मोजां मोनथारो नै मालाय बेखौ मोजां मोनथारो माइदि नायो नायलाय माइदि नायो दा किसरा अयथासार नांला दे मा कुटुमखौ दे आं लानोसै मबाइलखौ दे नांगौ भिडिअ सिडिअ खालामनाय मारगुलि फिसाजोनो कुटुमा कुटुम दामनानै एसे फटाफट खामानि मावनोसै आं मोसानाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फेन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजे फगबारनाय महर लासनाफोर दामुगै इनप्ले ब्लग्सखौ फुरा जोबोद खालामबा जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं दा नागिरगोन माव ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोननाय चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो मा बुंबावनो एखमबा ओरैबायदि खेजेङा बे गथ'आ आदानि साबि आं बोरै मोननांगौ साइकेलनि साबि आदाया साइकेलखौ थालाखौनो मारिला दाना स्कुलाव लांबाबो आं बहा नागिरना मोनबावनांगौ आदानि साबिया बोरो बेबा मा खालामगोन मा होनना बुङो आरोना ओमफ्राय मा होनो गान खोनासंनाया बिबाजै हायलुरि ब्लग्सनि फन फैनानै होदों ओमफ्राय बिब'जों गावजों फोलाबथाब लानानै फैबाय हमदों मानसिया फटखरि आरोना ओमफ्राय बावबाय कुटुमा कुटुमखौ दसे सम इयावनो मबाइल आंनि आखायाव फैबाय आरोना ओंखायनो ओंखाम मोजां इन्ट्र'खौ मारिनानै लाबाय थ' नायलांफैदो बिदिब्ला आं दिनै सानफ्रामबो मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय टाइमाबो जाया नङा जाबाय ओंख्रिखौथ' मा देखायबावनो सुनाफोर सामफ्रामबो रेगुलार खारना दालिया आंना बेखौनो जायोबा फिसाजोआ ओमफ्राय जोंबो जाफानाय जायो आरोना ओमफ्राय ओंख्रिफ्रा एखमबा जुदि लाब्रा टाइपनि दंदेरोबाथाय बहुद खम सङो आङो ओमफ्राय फाजा फुजाबाथाय जोंबो नांखागौ नालाय थाबायथ' रुखांबाय आङो ओंखामबो जानदों बेनिफ्राय नै टमेट' थाइनैखौ बाथोन एवनोसै ओमफ्राय भिन्दि फाजा एवनोसै आङो बेनो जाबाय खोमा ओंख्रिया आरो गैलानोबा पापर एवबाय आरो आंनाथ' बेनोसै रागा जोंबाय दावदै दैथाम दङ बेखौ एग्लिबायसै नङाबा रुबायसै आरोना बास फटाफट बेखौनो मावनानै लागोनसै आङो ओमफ्राय खेमसेनो मोनबायबो लाबायबो 11:30 जादों आरोना नायदो ओंख्रिया आंना बेनो नांला ओमफ्राय नै बेखौ नोजोर होनानै ला सिनायदोंना सनाफोर मा ओंख्रि बियो मैयानि थास' बिबार ओंख्रिहाय सनाफोर मैयानि आरोना एसे आग्लायदोंना गरमाथ' बिराद गरम खिन्थु आङो एकदम मैयाबो एवथ्रमदों मैया आङो 11:00 ना मायाव उन्दुदों अब्लाबो एवथाबबावदों माने गाज्रि जाजानो गिदों ओमफ्राय दहाय फुङाव सिखारबाय आरो एवथाबबावबाय ओमफ्राय खांनानै दोनबाय आरो भिन्दि एवखांनानै खनसे एवबावबाय आङो एवैनो बाथोन बायदि जालांबाय आरोना गारनायाव गैया गाज्रि जायाखै एसेबो आरोना बेनिफ्राय जाफिननोसै बेखौनो सोरबा मुगैबायसै मैयानि एथ' सानसुनि बासियाखौ दिनै सानसुआव जायो होननानै जाय जानो मोजां मोनो बिसोर मिन्थियो आरोना गोथाव ओंख्रिया बासिया जानानै जायोबा बेसे मुजियाव बबेबा ओंख्रिया थ' थुमनानै लानोसै आङो बांसिनसो मिलौसिननानै दं आरोना गोखै हाबनाय अमा मेजेमनि थास' बिबारनि ओरैबादि मुजिसिनबायसो आरोखि आइ मा थांगौ र' ओंखाम जानोसै जोंहा मजा अमा बेदरबो 2-3 दङ बारा सिन्था गैया नै आरोबा माला जाफिननाय जाबावो दावदैखौ माने दा फिसा लाफैबाल' एरना होनोसै आरोना गुदुंनो जानोसै आंनि आफायाबो सफैबाय मा होनदों बाबा आइखेल गोदान होला सना मा नुदों होनदों फट'आव नोंखौ गावनि आइकार्डनि फट'आव गावखौ सोप्रिसो नुबायलायनो होलाय मादै सोप्रि नुदों नों मारगौसो सोप्रि नुखादों नै फिसाखौ सोप्रि मानो नुवा बे फट' लानाय समाव बाबा फैदोंमोन ना मबाइल नायनो बिराद गरमब्रा न'आवनो मोजां पासपर्ट फट' लानो होनबाय जि एकदम मबाइल नायनो गरमावनो जाबायलै होनोब्रा बे
ओंखायनो फट'फोर लाबा आरिबा मोजाङै थानांगौ पासपर्ट फट' लाबा ओंखारदो ओइलाय जानोसैबो एबारना बेबायदिसो जाबाय नै आगोलना बेलेगमोन दे बोला बोलि खालामनाङा आरो नै बियो जनो नागिरो गनो नागिरो दा चेन्ज खालामदो दावदै अखाबाय आङो दानिसो एलाय रायजोफोर एलाय हामा बाबा सना नों आखाइबो सुवाखैना नों मानो बिदि थान्दा दुगैदो आं ओंखाम खुनसि थां मा जाखो मा बिदाया बेयाव गस्ला दोनबाय बेबो दाय जायो नालाय दासो हेबनो मोनदों होननाय बायदि नालाय बेयाव जिरायनाङानो आइ बाबा नों खालामफिनना आं हाला भिडिअ आंनि आरे हेदा बावदों बाबालै दायदाव आं खर' गाज्रि जायो ओमफ्राय जाबाय बेले आदै सिखारबाय बिदिनो दासो हेबनो मोनदों होननाय बायदि आंनि बुस्थुखौ रानसिगोन होननाय बायदि बाबा खारलांबाय आगैया बाहेरायाव खारलांबाय गस्लाखौ बेयाव फिसौ दोनदों आरो बिदाया आंनो होनदों दुरुङाव दोनथ' आं दा सुगोन होननानै जा दाय जाबाय बेयाव दोननो मोना बेयाव दोना आं मा होनबावनो बे गथ'खौ गंगारसो गथ'आनो बुजायबाबो लाया हामाबा मा हामा होनबाबो लाया आरोना आइदै सानसेमानि न'आवनो गोदोसोबाय एबारना बेलासियाव एसे हाबाफारि दं आरोना बेहाय ओंखारलांनि बोथोराबो एसे बारनो आखायाव लादों दा अखाफोरसो सिरि ना मायो जि रानफुनला दङ बेफोरखौ उथायनानै गालांखानोसै रेडि मा जोलैयाबो रेडि जाखाबाय आंना नायदो आंनि दों खामानि दं होननानै फैनाय आरोना आसाना रुमा कनफार्म जाबाय नै ग्रिनलेन्डसो एबारना आंखौ बेहाय एकदम रिल्स बानायफैनाय नुसिगोन आंबो मोसाबाय थाजों खनजिसा बिनानाव बायदि आरोना आंहाथ' कालारलेसथारना बरियाहाय रुमा रिल्स बानाय फिसाइखौ फोगैलायला आङो ओमफ्राय फिसाया आंखौ डाइरेक्ट मिन्थिखासिगोन फन हमाबाथाय नैबेनि ग्रिनलेन्डआव दंफैयो होननानै आरोना दा ओमफ्राय सनाफोर मा होनना बुंनो बिथांनि रुम मोननायावथ' बिराद गोजाना खिन्थु गोजान जासिगोन एसे बरियाहाय बिबाजै नोंनाव फैबाथाय आं ओंखारलांला एबार आं बेयावनो हर थालांसै किटसेनाबो मालाय नै सिन्था गैला आरोना खथा दंखाजोबबावसो बोरो कारेन्ट नालाय कारेन्ट बाल्ब गैथ'वा खथानै लाबाय एबार जोंहा आइजोआबो खथासेया थोखाथारला खथासेया थोबावोमोन नोंनो एबार बेयाव उन्दुदो आरो माथो मार गावनि बायदि जोंबायनो लाजिबावा गन्थ'आ लावद्रायनायखाय आं बाबायसोहाय जेन बोराय लुनाया जे माला थानो मोनगोन इसोर भगबान बरियाहाय न'आ माने गोदान हाङानोखा सफा सियार आं उन्दुफैबाय थानांगौ माम्बार बायखादो ओरै देबु जालायनाया ओमफ्राय नैबे खथा सियार ना खथानै लासिगोन दे जाबाय दे ओमफ्राय आङो बिथांनो खिथाहरदोंमोन जोंनिनो मालाय जि मोजां न'मोन बेहाय मालाय एकदम हाबबाथाय ओंखारनाय नङा होननानै नोंलाय मानो आन्दायनानै थाखोनो आंलाय अबेहाय नागिरखो न'खौ नागिरखायाखै ना मा होनो बिबाजै रागा जोंबा आं बेयाव बारबोनोसै आलासि फैबा नोंसिनाव हाबथ'नोसै आंहाबो जायो ओमफ्राय नै फायखानायाबो एकदम दसे आगान थामसो थांबानो फिउ मोनबाय आयौ ओमफ्राय जायगाया दा अखा बोथोर नालाय जंगलि मंगल जानानै दं आरो फोसाबनाय जाथ'वाखै नै एकदम जंगलि मंगलि जाथ'नानै दङ देहाय दे सिबथार दे ओइ मानसि थाबाय थाबा माबागोन आरो मालिकआ एसे फोसाबनानै होनो होनखादों मानसि थाथारि नालाय माबायो जेबो नङा बिराद गेलेबायहाय नोंसोरो बा दे गेलेथार दे हाबा गफंनाय मिन्थिया गफंनि मिन्थिया सानै मानसिया होथारबायहाय बिसिनाया मालाय बिदि मोनसे दंखाजोबो गासिबो रुमावनो आरो दे एसे थादो दे गियान नों याव थाफैनोसै सना याव थाफैनोसै आयो आम्मा गियाना याव थाफैनोसैनो सना जों खाथियाव थानाय नंला जोंनि खाथियाव थानाय नंला बेयावसो थाफैनोसै गोजानाव
फैबाथाय थाङो होनलाहाय गेलेबाय थासिगोन लांगानो मालिक गैया मा गैया गेलेबाय थासिगोन हब्रा हसिबाबो सिन्था गैला होननायसो जाबाय आयै देहाय दे ग्रिनलेण्डआव उन्दुबाय थादो दे उन्दुहाङैनो उन्दुथारबाय आरो गफं गफा अरजाथारलाहाय दे जेन आंसो जा खामानि मावदों होननाय बायदि दै गांगुफैलायबाय आरोना आङो थांनो लागानो थांनोसै माने एसे मावफानो होननानै गोसो जानानै फैदोंमोन आङो खिन्थु मा खालामनो जोलैयाबो उन्दुबाय आंबो थाब फैख'नो हायासै सिबाय जा मेंबाय नै मालिकआ एसे बाख्नायफ्लानांसिगोन माल रोगानायाव नै फिसौजो आंखौ माल रोगानायाव लेंखाबाय दाउ बिखा मोनजानो हासिगौ आङो दाउ बिखा जाहोगोन माल रोगाबा ओरैबाबो जाखागोनसो न' गोदाननि दुवार मुखुलि मा होनो मेंबाय दसेनो ब्लग्सखौ सुरु खालामसै मेंबाबो एसे गोजोननाय लादों उफाय गैया फैसायाथ' जेनेबा बे मोननैनि दाम नालाय आवगोलनिफ्राय फैसाया बारा खारसिगोन आरो बेनाबो थेवबाबो आंनिफ्राय एसे गाहायाव बावसो रुमा आंनिफ्राय आकाश पाताल डिफारेन्स आरोना ओमफ्राय खिन्थु स्कुलनिफ्राय एसे जानगारसिन जासिगोन आरो आगोलावहाय गथ'फ्रा रुमनिफ्राय स्कुलसिम थाबायनानै थांनो हायोमोन थाबायना फैनो हायोमोन दा नैबे न' टेनसनमोन आरोना लोगोफोर बैयावबा न' टेनसनमोन आरो खिन्थु दा बिमाया दोनहरनांसिगोन बा रिक्साफोर थिखोना हरनांसिगोन आरो उसुबिदा मोना जेबो नंला बे एरियायाव मेला बे स्कुलाव थांनाय दंखायो जाहैदों रायज्लायजोबखाबाय जों आसपासाव आरोना मा होनो सना दै सेलायबाय गथ'फोर मा गियान लोंसैनो दैया मेरला खाबा हनै बेयाव सिन्था खालामनाङा दे गोदानाव उन्दुबा मेंगागोन उनावहाय मेंगाखाथोंसै दा ओमफ्राय सनाफोर आङो बिहामजोनि रुम गोदानावनो ब्लगखौ दोनथ'लांनोसै मुरसिनानो दंखायो नै माने सिन्था गैया ओमफ्राय एबारना आङो जै बिनि रुमाव फैबाथाय ओंखाम जालांबा थांनाय जानाय नंला आरोना आरो बे आंखौ थगायना खाथायनोबो हानांला स्कुलनिफ्राय थांबा फैबाबो एकदम गुदियावनो अमा बेदरा मोनखासिगोन नालाय लामाथिं ओरै फैबानो आङो फनखौ खरा हरनोसै थांगासिनो होनहरनोसै थांगासिनो फुङावनो खिथानांगोन स्कुलाव थांनाय सिगाङावनो खिथानांगोन ना फैनायाव लाबोफानो हानाय आरोना ओरैबायदि सुबिदा दा जायफोर आंनि बेखिनि एकदम ओरैनो ब्लगखौ जयैनो नायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय नायनोसै माल रोगानायाव जइन जानो हायो ना हाया आङो मालाबा टाइमफ्राबो उलुस फुलुस जानो नागिरो ना बेनो आरो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय आंहाबो मालाय जा गोजोननाय मोनफाबायहाय बिबाजै नोंनि रुमखौ नुनानैनो औ दे थांसै फैदो खोमसि जाहांबायबा साफा जानोसै आरोना